दुलाय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख' बड'फा हाउसनिफ्राय जोङो जोबथा जि बोसोरनि दिन एबा सान 31 डिसेम्बर आरो बेजों लोगोसे जिहेतु दुलाय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो माखासे जि बोसोराव जाथायफोर जालांबाय आरो जोंनि आफादनि सायाव माखासे दाय जाबसिननाय एबा जोंनि दैदेनगिरिफोरनि हेंथायै बायदि बाथ्रा बुंनाय बेफोर नानानथा बाथ्रा जालांबाय आरो दिनै जोङो जिहेतु गोदान बोसोर फैगोन गाबोननिफ्राय 2024 बिनि जे मोनसे गाहाम मोनदांथि आरो हामलायथिनि गेजेरजोंनो आरो दिनैहाय जिहेतु बे बोसोरा जोबबाय आरो बे बोसोर जोबनाय दिनाव जोङो मोनसे नोजोर बोदों आरो जोंहा दुलाय बर' फरायसा आफादा माहारियारि आफाद हिसाबै बे आफादा माने उन्दै जायाखै बे आफादा माने एसेल' खामानि मावाखै नाथाय बे आफादा दिनै गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिनै जोंनि गेजेराव बर' माहारिनि गेजेराव बियो जोंहा 200नि बारा जे दखराफोर दङ आरो बेजों लोगोसे जिल्ला 30सा जिल्ला इउनिभारसिटिसफोरखौ लाफानानै दङ आरो बेंगलाव रायजो कमिटि मोनसे दङ आरो बिदिनो जों गासै बावहाय 6000 लाइमोना फरायसाफ्रा बेवहाय हाबा मावगासिनो दं माहारिनि थाखाय आरो बेयो मोनसे माहारियारि आफाद जाय आफादा गोलाव सम दिनै माने जोंनि जोनोमनि सिगांनिफ्राय जोनोम मोननाय 1967 मायथाइनिफ्राय लानानै खामानि मावबोगासिनो दं। दा दिनै बाथ्राया जाबाय मा बे आफादनि दैदेनगिरि जोंनि बे 6000नि बारा मावथि बा भलन्टारिलि गावनो गाव मावग्रा जोंनिया बिबानगिरिफोर दङ बिनि दैदेनगिरि जोंना गुबैयै आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथां दङ आरो दिनै बिथांनि एगेन्सै आफादनि हेंथायै माखासे गोरों सुबुङानो बिथांमोना रोङै नङा जोंनि नैबे थांनाय बोसोराव गोबां बिथांमोनहा बायदिसिना आफादनि हेंथायै दैदेनगिरिनि हेंथायै बुंलांबाय दा बेखौ जोङो दिनै खावलायगोन जाहाथे बिथांमोनहा माने ससियेल मिडिया एबा नानानथा जि मिडिया बाहायनाय फेसबुक पर्टेल एबा इउटिउबाव जायखिजाया बिथांमोनहा माने खुनु बिगोमा गैयै व्यक्तिगत भाबे माने किसुमान माने आफादनि हेंथायै किसुमान व्यक्तिनि हेंथायै बायदिसिना नानानथा फोसावनाय मिस इउज अफ ससियेल मिडिया आरो फारसेथिंजाय बिथांमोनहा जि गोहोम समाजाव मोजां मेसेज होनांगौ बेखौ होआ दा बेनिखायनो दिनै जोङो बेखौ खावलायो जाहाथे नैबे बोसोर जोबनायाव बेफोरबायदि माखासे हाबाफारिया जोबनांगौ आरो बिथांमोनहा बेबायदि इन्डिभिजुवेल पर्टेलाव रेकर्ड खालायनानै दैदेनगिरिनि हेंथायै बुंनाय सोरनिबा हेंथायै बुंनाय बेफोर खामानिया बन्द जानांगौ आरो दुलाय बर' फरायसा आफादनिफ्राय भेरि माच क्लियार जोङो इयुन समाव 2024 बोसोरनिफ्राय माबा मोनसे जोंनि आफादनि हेंथायै आरो दिनै बर'नि जारिमिनाव बर'नि माहारियारि आफाद हिसाबै दुलाय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद आरो गुबुन गुबुन आफाद दंबावो नाथाय माहारियारि आफादनि दैदेनगिरिखौ बखिनाय रायनाय आरो गाज्रि रावजों असंबिधानिक आनकनस्टिटिउसनेल राव बाहायनानै रायनाय बेफोरो गनायथाव नङा आरो बिनिखायनो दिनै गासै दखराफ्राबो सोंखारिनो गोनां जादों आरो जोंबो मिरु एबसुनिफ्रायबो सम जों सोंखारिबोदों आरो दिनै फैगोन बोसोराव जोङो खुनु बेबादि सोंखारिनायाव हाबनो गोसो गैया मानोना बिथांमोना बुजिनांगौ आरो बिथांमोना बेबादि रायजोनि आफाद जायाव माने दिनै जों दं दिनै दिपेन बिथां दङ आरो दिनै बे आफादा दङ आरो बे आफादनि दैदेनगिरिफ्रा रावबो सिथाय नङा आरो दिनै आफादा जि हाबाफारिखौ रायजोनि जानानै मावदों इसुसखौ लानानै मावदों दिनै माखासे सुबुंफ्रा बिनि सायावहाय नोजोर गैया दा अदेबानि सानै साथामसो मानसिफ्रा बिथांमोनहा दिनै माने सोरबा रिटायार्ड पार्सन माने बुंनो थाङोब्ला सासे मानसिखौथ' जों मिथियो बिथाङा आंनिबो फोरोंगिरिमोन मेथ्स फोरोंदोंमोन गेजेर ससेयाव जोङो बिथांजों फोरोंजानो मोनदों नाथाय दिनै बिथांमोना रिटायार जानानै माने मानि सायाव माखौ नुदों सोरखौ नुदों खिन्थु बिथांमोनहा गावनि गियानखौ लाखिनानै समाजनि गेजेराव गोसो गोथारनि गियान बिथाङा माने बेखौ प्लेस खालायनो हायाखै दा बिनिखायनो जोङो नोजोर बोयो जाहाथे बेबादि सुबुङा जोंनि गेजेराव जाहाथे बिथांमोनहा गुलाय गुजाय दालाबोथों आरो इयुनाव जोङो माने बर'नि माहारियारि आफादफोरनि हेंथायै जाय बिथांमोनहा बेबादि सोंखारिगोन बिनि सायाव जुदि माबा मोनसे फिनजाथाय जायोबा दुलाय बर' फरायसा आफादा जों बेयाव दायनिगिरि जानाय नङा आरो दिनै जोंनि बेवहाय जि 6000 कर्मि थानाय एबसुनि जे मावथिफोर दं भलन्टारिलि स्टुडेन्ट इउनियनावहाय बेबादि जोंनियाव एबसुनि कर्मचारि मावनाय माने बिथांमोना भलन्टारिलि बिबान लानानै खामानि मावो बिनि दैदेनगिरि दिपेन बर' बिथाङा दिनै बिसिम जे आफादगिरि जाफैनायाव बिथांनि जे अबदान बिथांनि जे कन्ट्रिबिउसन बिथांनि जे आफादखौ गोसो होनानै दैदेननाय रायजोनि थाखाय दैदेनगिरि जानाय बिनि सायाव रावहाबो माने बेबादि बाहेरानिफ्राय आसि थुनानै
बाहेरानिफ्राय सोंखारिनाय गाज्रि रावजों सोंखारिनाय बेबायदि रावहाबो मोन्थाय गैया। मानोना माहारियारि आफादनि दैदेनगिरि जाफैनायाव नोंथांमोना साजेसन हो, कारेक्सन खालाम, नाथाय आनकनस्टिटिउसनेल असंबिधानिक बाथ्रा बुंनानै दिनैहाय माने बिदि बुंलाबायनायखौ बन्द' खालायनांगौ आरो दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे गोजाम बोसोरजों बेफोर गासिबो थासारिया जोबनांगौ जों बेखौ खावलायो।